दा फैलाबाय था बेयाव मोनसेबो होनांगौ जायो हाग्राबो दाननांगौ जायो ओरैजा तेलेंगाना ओरै आन्ध्रा नै सैमा फिसाया नै खारदों सैमा फिसाया हनै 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 ओरै आन्ध्रा ओरै तेलेंगाना आन्ध्राखौ देखाय नै ओरैजाय माने बेयाव तेलेंगाना बिराद साइलेन्ट मागुर दं बेयाव गिदिर गिदिर गिदिरनो माखौ जायो जोङो गैलाबो माबायदि मोनदों खामानिखौ मोजां दा मोजां दा खामानिया बिदि खानांगौ माने फिनसिंथारखौ सैमायाबो जोंना एनै खागासिनो एन्जरसो सैमाया खालागासिनो नै सैमायाबो नुदों नुदों मानसि हरग्रासो सैमाया आंखौ हरनो नागिरदों फाग्ला मावखायो सैमायाबो गैलाय न'हाय बिराद मिनिथावथाव सैमायाबो बुना होलांदों